बीटीसी सेक्रेटारि फैनानै माखासे धरना होनाय हाबाफारि एसटी माने मोनद' हारिनि एसटी होनायनि एगेन्स्टआव दिनै जों खुद्रिसारदों आरो बे खुद्रिसारनायखौ जोङो 27 तारिख थांनाय 27 तारिखआवबो जों लादोंमोन आरो बियो दिनैबो जाबाय जोङो पिसफुली डेमनस्ट्रेशन प्रग्रामखौ जों लादोंमोन नाथाय जोंनि माखासे ट्राइबेल लिडार्सफ्रा जोंनि माखासे बीटीसीनि जायखिनि पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभ बिथांमोना बिराद जोंनि ट्राइबेल सेन्ट्रिक आरो ट्राइबेल माहारिनि जेनाखि आइडेन्टिटी बेखौ बिथांमोना गेलेदों बिनि थाखायनो जोङो ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा बिनि थाखायनो जोङो ट्राइबेल लाइमोनफ्रा दिनै बीटीसी सेक्रेटारि अफिसाव फैनानै जोङो पिसफुली जोङो डेमनस्ट्रेशन खालामदोंमोन नाथाय किसुमान जाथायफ्रा जानानै थांबाय नाथाय बे जाथायफोरनि सायाव जोङो दुखु फोरमायो बे नङादि जोङो दिनै बे हाबाफारिखौ जों बेखौल' लादों बे नङा जोङो बेबायदि जुदि एनअसिखौ जुदि बोखारना लायाबा जोङो बेबायदिनो खालामलांबाय थागोन आरो जोङो गोख्रोङै जोङो सोंखारिनो गोसो जादों जे जोंनि भारतनि आरो जोंनि स्टेटनि आरो जोंनि काउन्सिलनि जेखिनि जोंनि ट्राइबेल लिडार्सफोर दं बिथांमोनखौ आङो हुमखि होनो गोसो जादों बिथांमोना जुदि ट्राइबेलनि थै दङबा बिथांमोना दिनै गावसोरनि पर्टफलिय'निफ्राय नागारनानै फैदों आरो ट्राइबेलनि जेनाखि हाबाफारि बेखौ बिथांमोना जायखिनि ट्राइबेलनि आइडेन्टिटी बिथांमोना बेखौ रैखाथि खालामदों बेखौ जोङो ट्राइबेल लाइमोन जानानै आरो ट्राइबेल माहारिनि सासे सुबुं जानानै आं बेखौ रिक्वेस्ट खालामहरो आरो आं बेखौ निन्दा खालामहरो नोंथांमोना जिहेतु दिनै बीटीसी माने धरना होनाय हाबाफारियाव बीटीसीनि चिफ आगोबा महिलारिखौ नागिरदोंमोन नाथाय बिथाङा सफैयासै नोंथांमोना मा इन्सुरेन्स बिथांखौ जोङो बिथांनिफ्राय जोङो फिननाय नागिरदोंमोन दिनै नाथाय बिथाङा दिनै बे जायगायाव गैया आरो बिनि जायहा जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो जायहा जोंनि पुलिस प्रशासनिकनि जेनाखि जोंनि एसपी बिथांमोना फैबाय आरो बिथांमोना जोंनि डेमनस्ट्रेशन होदों जे उइदिन 24 आवार्सनि गेजेराव जोंनो फिननायखौ नांगौ आरो जेखिनि जाथायफोरा जानानै थांदों बिनि सायाव खुनु एफआइआर जोंनि स्टुडेन्ट आरो जोंनि ट्राइबेल लाइमोनफोरनि गेजेराव जेन' एफआइआर जुदि बियो जाया बेखौ जोंनि डिस्ट्रिक्ट कमिशनार आरो जोंनि एसपी बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो जों बिथांमोननियाव आसाबादि जे बिथांमोना जोंनो फिननायखौ होयो आरो जों आसा फोथायो जे हाग्रामा महिलारिया बिथाङा ट्राइबेल माहारिनि बिथाङा सासे चिफ जे बीटीसी काउन्सिलखौ बिथाङा सालायगासिनो दङ बिथाङा जे जोंनो फिननायखौ होयो आरो जोंनि लाइमोनफोरनो जोंनो मोजां सुजुग आरो सुबिदाखौ जोंनि सेफटिखौ जेन' लाखियो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो।